Halo guys, welcome dan channel Najari YouTube channelaव बयखौबो बरायहरबाय। आं नै दिनै lerko जानादों lerko। बिराद थामाम दा बोथोर सफैबायना, बोथोर बाय बोथोर lerkoखौ जोंथ' जायोना। दा गायनाय फुनाय टाइम बेफ्राव गरम, बेफ्राव जोङो lerkoखौ जायो। ओंखायनो दा आङो lerko जानायखौ नोंथांमोननो देखायनो आखायाव लादों। स' भिडिअखौ आंनि lerko जानायखौ मोजां मोनोबा अननानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो शेयार खालाम। भिडिअखौ नायलांदो। स' आं देखायलांसै lerko जानायखौबो। दा नैबे फुख्रि मालारिनि बे जोंनि बे lerkoआ न' खाथियाव गैया जोंना, औवा बारियावसो दं। स' नायदो न' थांग्रा लामा बेजों फैदों आं। दा जोंना मा गाननानै फैनांगौ, बे सिङाव हाबनांगौ, हाग्रा जा गुदु। दा नायबानो जाबाय सम भिडिअखौ। lerkoखौ हानसै, गाखोनोसै। संसायाव दंनाया lerkoखौ हाननो नागिरदों। Jagerak. Saisa gejeng ja gede ja naiklah foto videoku. Naik Buria kah gejeng-gejeng nih, neket Buria. Zazakan deh yang lerko. Jangan sih, gede, gede lerko जोंना. So बिफाङा हले जोंना न' खाथियाव गैया नालाय, ओरै फुख्रि मालारि, फुख्रिजों सोनांगौ गैया। फुख्रि
nैबे मालारि नैबे औवाबारियावसो नालाय बिफाङा नैबे न' थांग्रा लामा जोंनि मोसौ होयो बे दुब्लि जोंनि दुब्लि फुख्रि बै मालारि फुख्रिनि एकदम हाग्रा जाजोब्बाय फुख्रिखौ फोसाबगासिनो देग्लाय खालामसै मोजां जावखोनानै फोसाबसै देग्लाय जानोसै नोगोद गोदोखा गिदिर जासै जों उदै बेदां जोंना लेरख'आ जा गब्लखायो गिदिर गोजा साइज जा गोदै जा मोजां नोंसोरथ' मोनजाबा बिराद जाबाय थाथावथाव बिफांनिफ्रायनो ओंखारनो रोंनाय नङा जानो बे फिथाइखौ आं नागारलांना जाजोबगोनलांसो नंगोन नोंसोरो आं जानोसै दा अरखानायावनो बिदैया गखायोनो मादाखौ गारबाय नैबे सिंनिखौ जानांसिगोन tamam गोदैखा gilanya buriya gede lerko हानना लाबोखांबाय नै बुरजाथार बरिया जाखानोसै गोदै दा आं थांनोसै जोंना मोसौआ बे जोगोनार जानलामोन थाइयाखै जोगोनारानो नै दैज्लांनि फाथो जायाखैनो फाथो